सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना सालबारिनि सिख्लाफोरनो हेलो चेक बिदि मेथाइ खननो होननानै जेबो खननांगौ होननानै सानाखैमोन दे रायजोफोर माबाफोर सिलिंबायोबा निमाहा होनांगोन थारमाने ओरैबायदि जोंहा बे चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि प्रग्राम जानो थांगासिनो दं नङा होमबा चिरांनि नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ 13 जानुवारियाव बिनि ओरैबा ओरै एसेबां माने खस्थ' खालामबायनानै एसे गारामाफ्रा गाज्रि जानानै दङ ओंखायनो गेजेराव माबाफोर सिलिंबायोबा निमाहा होनांगोन दे बांद्राय गोबाव खालामबाय थाला जायखिजाया आंना बे प्रग्राम बे सबाय ओंख्रि संनो नागिरनाय गोरों सिख्ला नागिरनाय अनला ओंख्रि संनो गोरों सिख्ला नागिरनाय बेनोसै नङाबा दा फैला सारा जोंनो अनला ओंख्रि संनानै जाहोहरगोन ना हराबा जायखिजाया दे हेलो हेलो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना सालबारिनि सिख्लाफोरनो नों खुनजोआ हले बिखुनजो जानायफ्रानो गैला माथो रावबो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नंगौना नङा रायजोफोर संनो खावनो गोरों बिहामजो नागिरगोन ना नागिरा नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो दिनै बिखुनजोफोर गैथ'ला खोमा ओंखायनो बे गानखौ रोजाबथ'ला दे ओरैनो दोंनैसोल' खनग्रोबाय हेलो चेक हेलो नों आंखौ गाज्रि दामो नों आंखौ दुखु दामो गलिबोला आंनि गोरबो बावनो हायै जाबाय सरि गासिबो रंजाफानांगोन दे
जाथ'सिगोन दे रायजोफोर दे Thank you. दा एसे दसे समाव गाखोफिननांगौ गाखोफिनसै आं दे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों